Hello guys, please come. कमेंट खालामहर लोगोफोर प्लीज अन्नानै कमेंट कीजिए प्लीज कमेंट करो। आज बहुत ठंडा है हमारा इधर में, असम गुवाहाटी में बहुत ज़्यादा ठंडा पड़ रहा है। क्या करो यार, कमेंट करो आप लोग, कमेंट करो प्लीज। कमेंट करके थोड़ा एंजॉय करना पड़ेगा प्लीज प्लीज। बहुत ज़्यादा ठंडा हो रहा है अभी, जोबोद ठंडा जाना दं जोंना गुवाहाटियाव। लोगोफोर नोंसिनिथिं माबोरै जाना दङ? ठंडा जाना जायाखै? अन्नानै प्लिज कमेंट खालामदो। जोबोद गुसु, प्लीज गाइस कमेंट करो, कमेंट कमेंट और लाइक दीजिए प्लीज। लाइक दिबा प्लीज, कमेंट करिबा। आज तो बहुत ठंडा हो আছে। बापरे अभी बहुत ठंडा। प्लीज कमेंट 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 प्लीज। हेलो एवरीवन, प्लीज कमेंट। प्लीज कमेंट करो प्लीज। लाइक कमेंट करो प्लीज। Hello everyone, please comment please. एक सेकंड रोड लगो। So guys, please comment खालामदो दे, comment करो please please. Hello guys, please comment खालाम. लोगोफोर अन्नानै कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। All friends, please comment, please comment, please, please all friends.
My LB all friend, please comment. Support me please, support करो यार, support खालामदो दे लोगोफोर, अन्नानै comment खालामहरदो दे, जायफोर आंनि LB आव जयनिं जाफैनो हादों दे, अन्नानै please like done, please like खालामदो, comment हरदो please, अन्नानै comment खालामदो, please यार please प्यारा सा एक like तो दीजिए please, comment करो please guys, hello guys please, आज तो बहुत ज़्यादा ठंड पड़ रहा है हमारा असम में, गुवाहाटी एरिया में please my old friend please comment please comment खालामदो please लोगोफोर अन्नानै please रिंकी गयारी हाय आदा हेलो रिंकी गयारी वेलकाम गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव नुजाफैनो हानायनि आरो फार्स्ट टाइम कमेन्ट हरनो हानायनि जोबोद गोजोननाय थाबाय रिंकी गयारी बहायनो जाखो प्लिज कमेन्ट खालामदो जोंहा खोरोमदाव बाबुमोननाव मोनफैयाखै नामा दिनै दासिमबो प्लिज लाइक डान प्लिज हेलो माय एलबि अल फ्रेन्ड्स प्लिज कमेन्ट माब्रै दं लोगोफोर प्लिज कमेन्ट खालामदो दे दिनै जोबोद थान्दा जादों जोंना गुवाहाटी एरियाव नै अयथासारसो उन्दुबायना आं दिनै ओंखामखौबो थाब जानानै उन्दुलाबायबायसो आं दिनै नङाबा गामाखालि दा बायदिबा सङानोमोन जोंहा ओंखाम रिंकी गयारी बहानि जाखो अन्नानै दे खोन्थाहरदो जोंहा अ रिंकी गयारी नानि आइडिसोना नोंना नंगौथ' आरो जोंना बेमारि नानि बेमारि दा गोजोननाय थाबाय नानि नोंनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव फार्स्ट टाइम नुजाफैनो हानायनि ओंखाम जाबायना नानि रिंकी गयारी प्लीज गाइस कमेन्ट करो प्लीज लाइक दे दो प्लीज नानि लाइक होदो दे लाइक हरदो लाइक होनो रोङाबा नैबे आंनि चेनेलनि गाहायाव नै कमेन्ट लिरग्रा खाथियावनो दङ लाइक आसिमा देखायखायो बेयाव थुना होबानो जाबाय आरो जुदि बेयाव नुजायाखैबा ओइथिं गोजौआव थ्रि डट दङ खनायाव आगदाजों गोजौआव बे थ्रि डटआव थुबानो जाबाय होमबानो नुगोन आसिमानि अपसन नुखायो बे आसिमायाव थुना हरबानो जाबाय लाइक हरबानो जाबाय हेलो गाइस प्लीज कमेंट आप लोग क्यों कमेंट नहीं किया यार अपना लोग क्यों कमेंट कराना प्लीज कमेंट करो लाइक दिबा प्लीज रिंकी गयारी आंनो आदा दहाय भिडिअ होनाया औ नानि औ नंगौ नोंनोथ' अर्गेंआ नोंनो माबा मोनसे खोथा बुंहरबावदोंना नानि मानो होनबा एसे उसुबिदा जायो माने गावनि कन्टेन्टजों लानानै बुंनायब्ला माने साबसिन जायो आरो बेखायनो उसुबिदा जादों आंबो उफाय गैया होनो गोनां जाबाय नों जुदि हायोब्ला खालामफिनबानो जाबाय गाबोनफोर मोजां मोनसे भिडिअ होफिनगोन गाबोन समफोर नों हारसिं बुंबानो जाबाय आरोखि होमबाना साबसिन जायो मानो होनबा जोंखौ दा गुबुननिफ्राय भिडिअ लानानैसो बानायदों नङो माने बिदि गुबुननि सोंनाय फिन्नायबा आरो जोंनि सोंनाय फिन्नाय थाखायोबा मोजां जायो अ नंगौ आदा औ नंगौथ' आरो नानि
जायाखै आदा माया जायाखै नानि हेलो गाइस प्लिज कमेन्ट प्लिज कमेन्ट खालामदो दे लोगोफोर अननानै जोंहा एसे रायलायदिनि मोजां गाज्रि সকলোৱে কমেণ্ট কৰক প্লিজ ভাল বেয়া অলপ কথা পাতিম কেনেকুৱা চলি আছে বৰ্তমান কোনে কোনে কৰ পৰা চাই আছে মোৰ এলবিটো आप लोग कहाँ कहाँ से देख रहे हैं मेरा एलबी को प्लीज़ कमेंट करो और लाइक दीजिए प्लीज़ लाइक आप लोग मुझे प्यार दे दो मैं भी आप लोगों को प्यार देगा आप लोग मुझे सपोर्ट करो मैं भी आप लोगों को सपोर्ट करेगा हम सभी लोग सबको भी सपोर्ट करना चाहिए प्लीज़ लाइक डन प्लीज़ गाइस प्लीज़ लाइक डन अन्नानै दे प्लीज़ माथो रावबो कमेन्टबो खालामलाब्रा मा जाखो दिनलाय जायाखै आदा थारमाने ओंखाम जाथ'वाखै आरोना रिंकिनानि दे दालाय सोरथो सङो ओंखाम ओंख्रियालाय ना नोंनो जेनथेन ओंखाम ओंख्रिखौ संनानै जानो हायो गाइस प्लीज कमेंट करो प्लीज गाइस कमेंट करो लाइक दे दो प्लीज कमेंट करिबा प्लीज लाइक दिबा लोगोफोर अननानै कमेन्ट खालामहरदो दे जायफोर बिथांमोना आंनि एरियायाव नुजाफैदों अननानै प्लिज कमेन्ट खालामदो लाइक हरदो प्लिज अननानै फैदो सावरायनोसै दिनै एसे मोजां गाज्रि गोजां बोथोर जादों दिनै जोबोर गोजांदों जोंना गुवाहाटियाव थान्दायानो अयथासारसो आरो नोंथांमोना कमेन्ट खालामब्लासो आंबो नोंथांमोनजों रायज्लायनो गोसो जायो आरो नोंथांमोना जुदि चेनेल दंबा नोंथांमोननि चेनेलाव आंबो थांगोन सापर्ट हैगोन प्लिज बेखायनो नोंथांमोनाबो अननानै आंखौ सापर्ट खालाम
हेलौ लोगोफोर कमेन्ट खालामदो दे अननानै मा दावरावथार आदा होनदों नामा रिंकिनानि जि दागासिनो दङ नोमबाजैमोन आरो गोबां मानसिफोर जि दागासिनो दङ जि दादों थारमाने बेखायनो दावराव खोनादों अननानै दे लोगोफोर कमेन्ट खालामदो दे जायफोर कमेन्ट खालामाखै खालामहरदो प्लिज लोगोफोर प्लिज कमेन्ट खालामदो दे कमेन्ट लोगोफोर कमेन्ट खालामहर प्लिज अननानै मारै सिरि सिरि थाबाय थाखो नोंथांमोना नोंथांमोन कमेन्ट खालामबासो आंबो खोथा सावरायनो मोनगोन रायज्लायनो मोनगोन मोजां गाज्रि खबर सबर सावरायलायनो हागोन आंनि बिनानावसो सङो दा दे नोंसा बिनानावबो दं आरो ना होमबा बिनानावा सङो आरो ओंखाम ओंख्रिखौ दे दाबा मा ओंख्रि संखो एबा दे लोगोफोर अननानै कमेन्ट खालामदोलै प्लिज मा रायज्लायबावगोन आं सोरजों सिरिलाय नोंथांमोना एसेबो अनालै हेल्प खालामा कमेन्टथ' हर खमसे खम एनएल बड' हाय मा खालामदों एनएल बड' वेलकाम नोंथांखौ आंनि एलबियाव बरायनानै लाबाय दायो नोंथाङासो सेकेन्ड कमेन्ट खालामबाय आंनि एलबियाव फैनानै जोबोद गोजोननाय थाबाय आरो गोसो गोरबोनिफ्राय दुंब्रुद गोसोजों नोंथांखौ आंनि एलबियाव बरायनानै लानाय जाबाय लोगोसे नोंथांखौ रोजा रोजा आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स जासिहरो गोजोननाय थाबाय एनएल बड' स' एनएल बड' जोंहा बबे जायगानि जाखो
बिथाङा प्लिज कमेन्ट खालामदो अननानै जोंहा सावरायलायनोसै रावबोआनो फैदोंब्लाबो माने कमेन्ट खालामाखै सिरि सिरिसो दङ अननानै प्लिज कमेन्ट खालामदो लोगोफोर सावरायलायदिनि जोबोद गोजोननाय थाबाय एनएल बड'निसिम प्लिज कमेन्ट खालाम लोगोफोर थेंक्स ब्रादार थेंक्स ब्रादार होनदों आरोना थेंक इउ ब्रादार थेंक इउ गोजोननाय थाबाय आदसा एनएल बड' चेनेल दं नामा नोंहा औ दङ चेनेल गोदान दङ ना आदसा भिडिअ मोनसे दङ ओमफ्राय जोंना एनएल बड'आ सर्ट भिडिअ मोनथाम दङ दे जागोन आङो नोंखौ साब होना होनि नै सापर्ट खालामगोन भिडिअखौ मोजां आपल'ड होबाय थाबानो जाबाय बिदिनो अराय सम जाहाथे नोंसोरबो जौगालांनो हायो बयबो जोङो खौसे जानांगौ हेल्प होलायनांगौ आइ मिन सोमदोन सोमदोन सापर्ट हरबाय आं नोंखौ आसोल सापर्ट हरबाय दै नोङो सर्ट भिडिअ मोनथाम आगारना होदों भिडिअ आगारबाय था मिथिबाय भिडिअ आगारनांगौलै भिडिअ होनांगौ जोंना गुबुङा फैयाखैलै दे लाइक हरदो दे सोमदोन अके औ थेंक इउ गोजोननाय थाबाय आदसा सोमदोन मोनसे खोथा नोंनावथ' बै गोजौआव नोङो रिंकि गयारिखौ नुदोंना रिंकि गयारि मेसेजखौ बोख्लायनानै नायलाय रिंकि गयारि कमेन्टखौ बोख्लायना नाय बे रिंकि गयारि नानिया माने ओरैबायदि बेमाराव गोलैसोनानै दङ 3 बोसोर जालांबाय आं बिनि सोमोन्दै दहाय भिडिअ आगारदों नोंथांमोना बा गासैबो आंनि एलबिखौ नायगिरिफ्रा जायफोर अननाय दङ बर'जों बर' बा बर' फिसाखौ जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनोबा सहाय खालामलायनो सानदोंबा आङो आंनि भिडिअआव दिनै फनपे जिपे पेटिएम गासिबो माबाखौ होखाजोबदों आरो बे नानिनिबो एकाउन्ट नाम्बार होखाजोबदों नोंथांमोना सोरबाफोर जुदि सहाय हरनो गोसोबा बे नानिनि माबायावहाय खालामहरनो हागोन आरो नङाब्ला पेटिएम गुगोल पे फनपे खालामनानै हरजोबनो हागोन जा दहाय सासे मानसि हरजेनबाय दा जायफोर बिथांमोना सहाय हरगोन बिथांमोनखौ आं उनाव मेनसन खालामनाय जागोन बिथांमोननि मुंखौ आङो बा बिथांमोनखौ लानानै आङो मोनसे भिडिअ लाबोफिनगोन मानो होनबा बिथांमोननि अननायाव नानिनि जिउआ जेन मोजाङै मोजां जाना फैफिनो बेमारफ्रा हामलाङो बिनि थाखाय दिनै भिडिअ होदों बिथाङा जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना एनएल बड' आंना चेनेला बे नङा बे नङाबालाय माथो चेनेल नङा होमबा बियो होमबा आं आन खालामफिनसै साबसक्राइबखौ खालामफिनला दोनला बे नङाबालाय बोख्लायफिनबाय आङो आं माबासो बुंफ्लांदों एलबियावनो फाग्लानो दे सोमदोन ओंखाम ओंख्रि जाबायना जायाखै एनएल बड' एसे आराम लादोंमोन नोङो चेनेल नामखौ मानोथो बिदि नङा होननांगौ जाखो भिडिअ होबानो जायोमोन हेल' गाइस प्लिज कमेन्ट खालामदो प्लिज कमेन्ट प्लिज कमेन्ट करो कमेन्ट करो प्लिज गाइस वेलकाम माय एलबि प्लिज कमेन्ट प्लिज आंबो बिसिनि दावराव खोनासंखानांगौ बिसोरबो आंनि दावराव खोनासंदों प्लिज गाइस लाइक डन प्लिज लाइक हरदोब्रा सोमदोन मा लाइकबो हरा बे कमेन्टनि खाथियाव आसि बिमा दंखायो माथो बेयाव दांना हर आरो नङाबा बै गोजौआव थां आगदाथिं खनायाव गोजौआव थ्रि दटआव खनसे थुबानो आसि बिमानि अपसन ओंखारो दांना हो लागाव थुखेना हर कमेन्ट गावसिहरनांगौ आरो मा होनो नों दायो बोरै दं आंथ' दायो बर्थमान मोजां गाज्रि गेजेरावनो दङ नोंलाय माबोरै दङ ओंखाम ओंख्रि जाबायना जायाखै संबायना सङाखै आरो मा होनो बिहामजो ससे मा होनो बेवाइ ससेखौ लादो गोदान बाला बे गोजामफोरखौ बाद दोनदो खामानि गैया न' थांनानै थाहैग्राफोरखौ लाबाय थायो नामा बिमा बिफानि न'आसो न'आवबो जाबाय थायोबालाय आरो फिसाइ थानानै फिसाइनि न'आ न' नङाब्लालाय मानोथो नांबावगौ एनएल बड' हरदों माथो हरखो गैया हराखै फाग्ला
नोंना बे लाब लाब खर' जायो आरो बिदि लाबखौ बिदि लाबा नङा बे लाइक नङा आंनाबो मोजां नोंनाव मोजां आरो खबरफ्रा लाइकखौ फाग्ला बे कमेन्ट लिरग्रा खाथियाव नुयोब्रा बेयाव थुना हो कमेन्ट लिरग्रा खाथियाव नुयो बेयावसो थुनांगौ सिमायाव आरो नङाबा ओइ गोजौआव आगदाजों खनायाव नाय थ्रि दटआव खनसे थुदो ओमफ्राय सिमानि अपसन नुखायो बेयाव होना होदो एनएल बड' आरो खोनासं आं साननाया बे नङा आंनि चेनेला बे नङा दे नोंनि चेनेला बे नङा होमबा मेन चेनेलजों फैब्रा होमबा चेनेला दंना गैला मेन चेनेला दंबा चेनेलजों फै एनएल बड' सरि हराखै आं हराखै हरखायाखैना नोङो आं मिथिखादों चेक खालामबानो मोनखायो नुवाखै ओइनै गोजौआव गैबावलासो दा मानसिफ्रा ओंखारलांजोब्बाय गोख्रै फैफिन मानसिफोर कमेन्ट खालाम होनदों आङो नोंसोरखौ होद उन्दुलांनो ओंखारबाय सरि गार्लफ्रेन्ड दं हाब सोरना गार्लफ्रेन्ड दंब्रा जेबो नङालै थाबाबो मिथिजोबखानायसो मोजां लोगोफोर अन्नानै प्लिज कमेन्ट खालामदो गाइस प्लिज बात करो प्लीज कमेंट करो अगर हिंदी वाला है तो हिंदी से बात करो प्लीज एसएमएस वाला है तो एसएमएस से बात करो प्लीज नो प्रॉब्लम सिर्फ मुझे इंग्लिश नहीं आता एनएल बड' आं नोंनि चेनेलखौ फेमास खालामगोन अके थेंक इउ खालामनांगौ दांना हो फेमास खालामना हो माथो आंना मा नोंनालाय मा जाखो लोगोफोर फै कमेन्ट खालाम सोर दङ सासे सोर नायबाय दङ अन्नानै कमेन्ट खालामहर दे प्लिज ओमफ्राय बे सोमदोना दाबो लाइकखौ हराब्रा लाइक हरदो बाद हो दे बाद होनोसै बाद होआबा माथो बिदिखौलाय सानजि हाय आदा हेलौ सानजि वेलकाम माइ एलबि वेलकाम आंनि एलबियाव जोबोद गोजोननाय थाबाय र' खनसे हाय न'नि मोखांखौनो नायथारथोंसै हाय हेलौ माब्रै दं सानजि मावजि मा खबर गोजोननाय थाबाय सानजि आंनि एलबियाव नोंखौ दुंब्रुद गोसोजों बरायना लानाय जाबाय 10 खानसो आर'नाइ फालि सोनानै बैसागुआव मोसाथिंनो हागोन नोङो बे आंनि आर'नाइजोंनो सानजि बसु लाइक होबाय थेंक इउ सानजि दासो मोननै जादों बे सोमदोना लाइकखौ हरबावाखै बियो एनएल बड'आ दासिमबो बानायसो फंबाया एनएल बड' सरि आंनिया जायाखै आरो माया जादिया लाइकआनो जायासै नामा नोंना लाइकआनो हरजादिया नामा बोरैथो जाखो रावबो फैया सानजि जोंहा मानसि लिंहरदोलै नानि अननानै रावबो फैया हनै बे थुलु मावजियाव फैयाखै बेनोबो वाट्सआपाव हरना दोन्दोंमोन आं लिंकखौ र' सानजि बासु मोजां आदा मैया रागा जोंनायनि दिनै फैबाय आं थेंक इउ सानजि थेंक इउ गोजोननाय थाबाय बिदिनो फैनांगौ नोंसोर फैबासो आंबो खुसि जायो इन्टारेस्ट जायो आंबा गावखौ हरमानि नायखुमाहैबाय थादों लाइक होना दोनदों मोननै माबाजों चेनेलजों लाइक हरबावदोंसो आं गावखौ मोनायाव सिरिनो आरो माबाखौथ' थुलु मावजिखौथ' स्क्रिन रेकर्ड खालामनानै दहाय वाट्सआपाव हरबावदोंसो आङो गावनि गरदनायखौ खर नायनानै थुलुआ एलबि होगासिनो बा बेबो एलबिसो होगासिनो दङ असयब'आ बा मासि हारामि बियो अबयसे टाइमा जाबाय 9:10 जाबाय बेखायनो होदों बियो एनएल बड' नङा आं
नोंनिखौ बुजियाखै नेमखौ आंनि नेमखौ बुजियाखै मा होननाय जाखो एनेल ब्र आंनि नेमखौ बुजियाखै नोङो सानजिबासु आयु आदाया मा जाखो होननानै बुं थाब बुं गोथार बुंनाया थाब कमेन्ट खालाम हर एनेल बड' एस मा एस जाखोब्रा एनेल बड' बुजिहां मोनलायलांबाय आं होननायसो जाबाय सिरि सिखाव बादि थांखायो आरो औ सिरि सिखाव बायदि थानो आरो नों उन्दुलांबाय गैला नोंबो उन्दुलांदों एलबिखौ दोनबाय थादों नोङो ओंखायनो आङो सिखाव बायदि नायखोमादों आरो माबानियावबो थुलुनियावबो सिखाव बायदि नायखोमानानै बेखौथ' स्क्रिन रेकर्ड खालामलायबावदोंसो आं उन्दुनायखौ खर होनलायनाय होबाय आं रेकर्ड खालामनानै दहाय गावनो हरो थिग मिनिबाय ओमफ्राय गावआ हाजोजों साला हेल्ल' गुवाहाटी आदा बारि आदा नाय जालुकबारि जालानाय नंगौ आदा औ नंगौथ' आरो नानि खुसिया गोरान गांजेब खुसिया नोंखौ गुजाव थुनानैसो हांना जागोन आं सेक होनानै फ्राम होनलायगोन खुसिया दाहायबो फै दे आदा औ थांगोनब्रा मानो थाङा जानो जागोन हाबाब थांगोन दे आंनि मबाइल चार्जखौ फोजोबथारदो आंना दसेनो जायो आधा घन्टायावनो फाटाफाटि चार्ज जायो आंना सानजिबासु आंखौबो रलि हरगोन नामा सि आदाया औ नोंखौबो जुदि बेबायदि ग्रद होलायनाय गर' नांगौ नोंखौ स्क्रिन रेकर्ड खालामनानै नोंनोनो ग्रोब वाट्सएपाव हरफिनगोनलै आरो आं थुलुंखौ हरनाय बायदि एनेल बड' ओइ आंखौ लोगो हमनोबा फै मोनसे एपआव बबे एपआवब्रा मा एप बेलाय आंनो माबायाव वाट्सएपाव लिंकखौ हरना दोन माबायदि एप बियो सानजिबासु नंगौ नामा मोन खोमा दै अमा खासि आंखौ अमा खासिसो होनलायबाय नोङो हा खुसिया गोरान नानि मालाय नानिया होथारोलै नेपालिबो दांखावबावसो मैया कमेन्टआव लागावबाय थाबावदोंसो नेपालिबो राम रस थास' गुसुं स' होनलायथारदों एनेल ओइ बस औ बस मा खबर बुं दे बुं लागाव बुंनाया ओमफ्राय नों लाइकखौनो दाबो हराखै नामाब्रा एनेल बड' बा औ माबा जाखो सानजिबसु आं गरदआ आदा औ थिगानो गरद नाङा खिन्थु आं गरदो दै बेखायनो आङो मालाबाबो एलबि होना दोननानैबो उन्दुलांखाया आङो दिनै हरनि 2:30 उन्दुदों हरनि 2:30 मबाइलखौ डन्ट टाच एफ खालामनानै लादों आङो डन्ट टाच माने रावबो दांनो हाया आंनि मबाइलखौ उन्दुलांबाबो सोरबा खावनो नागिरबा फ्रें होननानै होखावगोन आरो गाबनाया आंना मबाइला ओरैबायदि माबा खालामना लादोंमोन आं बे डन्ट टाच एपखौनो माबोरै खालामनांगौ माबोरै दोननांगौ बेखौनो भिडिअ नायै होगासिनो आरो आं दोननाया एनेल बड' सि एफ भेरि बेड आयौ मा सि एफ भेरि बेडलै बियो जागोन दे बेयाव हरनाङाब्रा लिंकखौ माबायाव हरना दोन वाट्सएपाव नोंनि बै एपनि लिंकखौ सानजिबासो नंगौ आदा औ नंगौ नंथारगौ एनेल बड' ओइ ओंखाम मोनजायाखै ना बाल ओंखाम मोनजायाखै दाबो मानो संलाबायना जालै गारदावलाबायबानो दसेनो मोनो माइरंखौ थौआव सोदो आरो सौसिन सौदावलाबाय थादो दसेनो मोनो सानजिबासु नोंलाय रोङा नामा आदा माखौलाय नानि रोङामोनथ' आरो
दा रोंबाय बानायबाय दा दांनो हाला आंनि माबाखौ मबाइलखौ रावबो डन टाच खालामना दोनखाबाय आङो पकेटाव लाबाबो सोरबा दांहरबानो प्रें होनलायना होसिगोन गाबनाया एनेल बड' सरि आं गोलै सोनानैसो दं मानो गोलैसोना थाखो मा खारनाव फिटिं जादों नामा फिटिं निउ इयारनि सानजि बासु आंखौ फोरोङा दा माखौ फोरोंनांगौ सानजि ना डन टाच एपखौ माब्रैहाय गावनि मबाइलाव सेटिं खालामना लानांगौ बेखौ फोरोंनांगौ नामा रिंखि गयारि जाखांबाय नामा आदा नोंसा औ नानि जाखांबाय दिनै थाब जादों जोंहा नङाबा गामाखालि दाबो जायामोन मिथिबाय ना सानजि नानि नों आंनि दहायनि भिडिअ नायदोंना नायाखै बै गाहायाव नै रिंखि गयारि फैदों बे रिंखि गयारि नानिनि सोमोन्दै आं दहाय मोनसे भिडिअ आगारदों रिंखि गयारि नानिया दा आंनाव कमेन्ट खालामदों जानांगौ थेवबाबो रिंखि गयारि नानिया बाक्सा डिस्ट्रिक्टनि दाबो माने 3 बोसोर जाबाय बिसिनायावसो गोलैसोनानै दङ दा बियो बिसिनानिफ्रायनो आंनाव कमेन्ट खालामबाय थादों मानो होनबा बेखौ मोनसे अपारेसन खालामखांबाय अपारेसन खालामखांनायनि उनाव दा बेनाव हार्टआ प्रब्लेम जाबाय हां सौथे सौथे मोनो मायो दा हजों जोंनि दिकेलथिं हाबा जाहैदोंमोन मानसिया जोंनिफ्राय आधा घन्टासो गोजान आरो लामाया दा बेयाव हाबा जाहैनायाव बेमार जानानै हा हु फानजोबनांबाय ओमफ्राय दा बाक्सायाव गावनि जोनोम जानाय गामियाव फुराना गामियाव फैनानै दंफैयो दा हौवाया बिनि थाखायनो बाहेरायाव खामानि मावहैदों मादों गोदाव सोराव बेस्रा न'आव फैनो लुबैयो फैनो हाला दा रिंखि गयारि मोनहा जेबो उफाय गैला आरोना बेखायनो माने दिनै रिंखि गयारिया सहाय लुबैदों आरो बयबो बर' हारिनिफ्राय बर' रायजो राजानिफ्राय एसे एनै जा हायो अननायनि गेजेरजों अनसुंथाइ हरगोन नामा होननानै मानसिफोरनाव माने अनसुंथाइ बिहरदों आरो थारमाने बेमारा मोजां जागोन खोमा साननानै नोंगौ जोङो निस्सय गावजों गाव सहाय होलायनाया मोजां जोङो दिनै आं जायोब्ला आंखौबो नायगोन गुबुना नोंसोर जायोबा नोंसोरखौबो नायनांगोन बिदि आरो दा गोजोनथाव बाथ्राया बेनो दहाय आङो भिडिअ होनानै 15 मिनिटसो थानाय लोगो लोगो जोंहा दाबो सासेल' मानसि आंनि गुगोल पेआवनो माने 100 रां गुगोल पे खालामना हरबाय जोंहा सासे मानसिया आरो बे भिडिअनि गेजेरावबो बिथाङा कमेन्ट खालामना हरखाबाय दा बिथांमोननि मेनसनखौ आं उनाव होगोन बिथांमोननि भिडिअनि लाना फैगोन आं मोनसे जाय बिथांमोना हेल्प खालामो सहाय हरो आरो बै हरग्रानिसिम जोबोद गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय थाबाय आरो दा एनेल बड' सानथाम जाबाय थैसिगौमोन मानोलै मा जानाय एनेल बड' बासायबाय होमबा माइरं दंबावो दे थैया दानो थैया हाब एनेल बड' नैबे मोनसे BAL कमेन्टखौ हराबा मोजां जागोन खोमालै एनेल बड' नांगौबा एसे दानखेनानै हरबानो जाबाय सानजि बसुमतारी नङा आदा नेपालखौसो बुंदों बा नेपालखौ नोंसो रोङो नोंसो फोरोंनांगौ आंखौ सानजि नोंसो राम रस थास' थिं थिं स' होनलायनायखौ फोरोंनांगौ आं जेबो उदाया सानजि बासु वाट्सआपाव हरनायखौ होनदों आदा माखौ वाट्सआपाव हरनाय सानजि माखौ वाट्सआपाव हरनायखौ होनखो ना खारलांलायबाय नामा दे कमेन्ट खालाम प्लिज एनेल बड' मा जादों जाहोना मा जाहोना जाबाय रिंकिया बेमार जादों बोसोरथाम जाबाय बिसिनायाव गोलैना थानाया अपारेसन खालामखांबाय अपारेसन खालामनायनि उनाव बरपेटायाव अपारेसन खालामदों दा अपारेसनाथ' जानानै थांबायमोन नाथाय नैथि खेब आरो मोनसे गोदान बेमार सोमजिबाय बेनाव बे बेमारा जाहैबाय हार्ट एटेक माने हार्ट प्रब्लेम जाबाय बेहा हां थोनो थोनो जासै हां लाना हाख'वा हाख'वा मोनो आरोना बेबायदि जानानै दंसै दा जेबो उफाय गैला बेस्रा जायफोर अननायनि गेजेरजों जा एसे हायो थाइसे थाइनै हरब्लाबो जायो नोंथांमोननि गोसोसो जा हायो अननायनि गेजेरजों दहायनि भिडिअआवनो होखाजोब्बाय फन पे गुगोल पे आरो एकाउन्ट नाम्बार गासिबो होखाजोब्बाय नोंथांमोना गोसो दंब्ला अननाय दंब्ला मानसिजों मानसि माहारि हिसाबै मुगैलायाजासे गावजों गाव मानसिनि जोनोम लानानै फैबाय जेला जों सहाय होलायबा मोजां बेखौनो बुंबाय आरोना आङो एनेल बड' बेनानावना
मा जादों बिनानावना औ बेमार जादों बेमार एनएल बड' कारेन्ट बोनानै नोंना कारेन्ट बोनानै जादों कारेन्ट बोनानै मा जाखो सर्ट जादोंमोन नामालै एनएल बड'आलाय सानजि नों खिन्थानाया रावबो खावनो हायै होननायखौ बेखौ बेखौलाय बोरै वाट्सआपाव हरनांगौ जाखो वाट्सआपाव हरनायखौ होनदों आं होनदों आदा वाट्सआपाव आं बै सासे लोगोखौसो नुदों बे मोनसे माबायाव मोनसे एप्सनि थ्रुयै आंखौ लोगो हमनो होनदों माने बे एप्सनि खोथाखौसो बुंदों एनएल बड' अके हासबेन्डआ बहा दं बेनालाय बिनिया बिनि हासबेन्डआ दा मा जायगायाव खामानि मावहैदों होनदों माने बाहेरायाव दं आरो गुबुन जायगायाव दा उफाय गैला माने हा हु फाननांजोब्बाय नालाय दा न'आव फैनो लुबैबाबो फैनो हाला जाहैदों माने फैनोलाय गोसो जासै नाथाय थाखा फैसा गैया ओरै हरनांबाय थायो न'आव ग्रोब ग्रोबनो खरस जाबाय थायो बेजोंनो जानाय बेजोंनो मानाय जाहैबाय दा उफाय गैया माने बेखायनो फैनो सानबाबो फैनो हाया बिदि जाना दं आरो सानजि बासु आदा बिसिना हिन्दु ना ख्रिस्टियान ओंखारलांखोसो ना माखोसो रिंखि गयारि आंथ' दहाय नोंखौ सोंहरनायबो जादिया हिन्दु ना ख्रिस्टानथाय नै जा सानजि नानिया सोंहरदों अननानै खोन्थाहरबानो जाबाय हिन्दुसो बायदि मोनदों आङो खिन्थु सानजिनानि एनएल बड' औ बिदिनोलै मानसिनि जिउआव गोबां बेमार दं आंहाबा माला अपारेसन खालामजानो मोनोलै उफाय गैला खालामजानोसै लासै लासैनो सानसे आंनाबो नै बोसोरनै जाबायानो बेमारा उफाय गैया खिन्थु बेखौ दोननानै ओरैबायदि इन्टारेस्ट फुरथि इन्जय खालामो आं मानसिफोरजों सोरथो आय' होनो जोंनि जिउआवलाय देरनायनिफ्राय देरखोमाबोगासिनोसो दं खोमा बेमारा आंनाबो माब्लादि गारजानो मोनगोन माला अपारेसन खालामजानो मोनगोन एनएल बड' बेखौ सोंनांगौनि गोनांथि गैया सानजि नानि थारमाने बै वाट्सआपाव जों खोथा रायलायनाया बेखौ सोंनांगौनि गोनांथि गैयानो माने बे जों सानैनि पार्सनेल बाथ्रा आरो हिन्दुबाबो जेबो नङा इसोरखौ फोथायना थाबानो मोजां जागोन नंगौ निस्सय बाथ्रायाथ' बे सैथो दिनै जोङो जेमानखि रां रुफा सोरखौबा सहाय होआ मानो जिउआव बा अनसुंथाइ होआ मानो बेयो माने इसोरनि सायावसो जाजोबगोन इसोरनि सायावसो सोनारजोबगोन जोङो दिनै लाख लाख थाखा हरनानै बिथांखौ सहाय खालामबाबो जोङो माब्लाबानि समाव जोंनि सहाया जेबो नङा जाहैयो मानो होनोब्ला जोंनि सहाया हमथानो हाया गासिबो इसोरनि आखायावनो गोजा बेफोर जाहैबाय इसोरनि लिला बेखायनो जोङो अराय सम नोङो बेमाराव दं बा मोजाङाव दं थेवब्लाबो जोंनो इसोरखौ नांगौ इसोरखौ जोङो अराय सम जेरावखि थाया जेरावखि जाया जेरावखि लोङा जोंनि गोसो गोरबोआव अराय सम इसोरनि नामा थानांगौ जेरै नोङो सेकेन्ड बाय सेकेन्ड हां लायो बेबायदि नोंनि गोरबोआव नोंनि गोसोआव इसोरनि नामाबो अराय सम सेकेन्ड बाय सेकेन्ड नोंनाव थाफाबाय थानांगोन अब्लानो निस्सय जोंनि साननाय हनायफ्रा सानसे फुरा जाफुंगोन बेखायनो जोङो इसोर धर्म आरो कर्म होनदों जेला धर्मजों लोगोसे कर्मखौबो मावलांनांगोन आरो कर्मजों लोगोसे धर्मखौबो जोङो फालिलांनांगोन अखल नोङो धर्मआवल' नांथानानै थाबाय थाब्लाबो जे आं मोनजाबाय थागोन बे नङा नोङो धर्मजों लोगोसे नोङो कर्मखौ मावलांनांगोन आरो कर्मल' मावनायजों नोङो जेबो जानाय नङा कर्मजों लोगोसे नों धर्मखौबो फालिलांनांगोन मानो होनोबा नोंहा कर्म मावनायजों लोगोसे धर्म गैयाब्ला नोंनि रां रुफा धोन दौलद आरजिनाया मोफ्लाबनोबो थानाय नङा सानजि बासु सानजि बासुनि खौरांखौ फरायखांबाय आं एनएल एस सानजि बासु होनदोलै जोंना एनएल बड'आ ओइ
खोनासंलाय मा जादों नों प्लिज टेल मी आङो हैद आं खोन्थाथ'वा आरो नों एसेबां मिथिखानायखौ आंनि माबाखौ आं दा सेयार खालामथ'वा जुदि मिथिनो लुगैदों कन्टेक्टनि गेजेरजोंसो मिथिनो हागोन जागोन लासैनो खोन्थागोन आङो रायजो राजाफोरनो सानसे होगोन भिडिअ बयबो मिथिगोन आरो अपारेसन खालामजानोसै समाव मिथिगोन एनएल बड' अके नोंगौ नों बुंनाय रावा औ नंगौथ' आरो जोंनो मानो होनोब्ला साफ्रोमनिबो जिउआव जोङो इसोरजों लोब्बा गैया माने जोंजों रावबो हेल्प गैया बा सहाय गैया आरो इसोरजों जोङो लोब्बा लायाब्ला जोंखौ इसोरा माब्लाबाबो नायफिननाय नङा The please guys all friends comment me please आदा खृष्टानबा बेनि बेरामा जेबो नङामोन आंनो राखाय सम लानायबो नङामोन कमेन्टखौनो मोजां नुजोबाखैलै देलाय नानि कमेन्ट हरबावलाय एनएल बड' थाबनो कमेन्ट गावसोरबावलाय आं सासे मानसिनि कमेन्ट नुवाखै प्रेयार खालामबानो हामगौमोन आरो प्रेयारा माबाखौ होनो प्रार्थना नोंसोरनि प्रार्थना खालामनायखौ प्रेयार होनो दा नोंसोरो सानजि माने बिनि मुङै इसोरनाव आर'ज गाबनायखौ होनो दा न'खराव बा गिर्जायाव बिनि मुङै बयबो ज' रायजोफोर ज' जालायनानै प्रार्थना गाबलायनायखौ होनो दा आदा खृष्टानबा बेनि बेरामा जेबो नङामोन आं गानो राखाय सम लानाय नङामोन प्रेयार खालामबानो हामगौमोन औ नंगौ दाबो जेबो नङा जेन'बा खृष्टान हिन्दुजों खोथा फैया खृष्टानफ्रा खृष्टान गिर्जायाव प्रेयार खालामगोन बा आर'ज गाबगोन हिन्दुफ्रा गावसिनि बाथौ मन्दिराव बाथौ सिबिग्रा बा बाथौ मन्दिराव आर'ज खालामबानो बा ब्रह्म जैग' अरखौ फालियो नङा होमबा अरनि खाथियाव इसोरनि मुं लानानै आर'ज खालामबाय थाबानो निस्सय मोजां जायो आरो बारा गोबाव सम नाङा मानो होनब्ला बेफोरबायदि इसोरखौ गाबज्रिनो हायोब्ला जोबोद मोजांनि खामानि होननानै साननानै लानो गोनां जायो आरो नोंगौ जोङो अराय सम इसोरखौ नांगौ जायो इसोर गैयाब्लानो जों मा जालांसिगौ मा लांखावनो दिनै नोंनि देहायाव थानाय थै बेनो जाहैबाय इसोरनि सोरजिना हरनाय दै महर बा जोंनि हांआनो जाहैबाय बार जोंनि मोदोमानो जाहैबाय हा थिग बेफोरबायदि आरो मा सानजि मा होनखोब्रा मा एनएल बड' ओइ आंनावबो दं बे बेरामा नाथाय आंबो रावनोबोसो खोन्थाया नाथाय आं न'आव सहैला ओइद मा राव जाखो बेलाय मा न'आव सहैला मानो न'आव सहैला मा खारनाव बेरामा मा नोंना जेन'ब्ला एनएल बड' आं रेल खोथाखौ खोन्थागोन दे खोन्था दे आदसा ओइ गाहायाव हरबाय नों फनावसो खोन्थागोन आरोना नोङो दे जेबो नङा दे फनाव खिथाबानो जाबाय सानजि बासु जोंनि खृष्टानफोरा इसोरनाव फास्टिं थानानै बेनि थाखाय अराव आर'आ बिदाय थाबानो हामगौमोन आरो हामगौमोन आरो औ नंगौ बाथ्रा सैथो नंमारगौ एनएल बड' फनावसो दे फनाव खिथाहरदो नोङो
एनएल बड' औ सानजि बासु अन नोंसोर सानैल'लै रावबो कमेन्ट खालामा दंनायालाय दङ मानसिफ्रा आसि थाइबा रावबो कमेन्ट खालामा मानोथाय प्लिज गाइस कमेन्ट मी प्लीज मेरे तरफ से आप लोगों को रिक्वेस्ट कर रहा हूँ मैं प्लीज़ कमेंट करो सपोर्ट करो प्लीज़ लाइक दीजिए लाइक हो प्लिज लोगोफोर कमेन्ट खालाम सापर्ट खालाम अननानै नोंथांमोननि सापर्टखौनो लानानै आं अरायसम जौगालांनो हायो जेन गोजौ फारसे आरो नोंथांमोनखौ लानानैनो नोंथांमोननि अननायावनो आंबो गुबुनफोरबायदि गोजौसिम सहैनो हायो प्लिज अननानै जि हायो नोंथांमोननि गोरबोनिफ्राय सहाय खालामहर हेल्प खालामहर कमेन्ट खालाम जायफोर आंनि एलबिआव एटेन्ड जागासिनो दङ नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होयो जो लोग मेरा एलबी में अभी तक अटेंड में है वो लोगों को मेरे दिल से मैं हमेशा के लिए धन्यवाद मतलब थैंक्स के देता हूँ आप लोग प्लीज़ कमेंट कीजिए साइलेंटली मत रहना प्लीज़ कमेंट करो बात करो थोड़ा अभी 1 घंटा होने वाला है टाइम कोई भी नहीं क्या करेगा यार प्रदीप नार्जारी आं दासो सम मोनदो आच्छा थेंक इउ प्रदीप नार्जारी वेलकाम आंनि एलबिआव नुजाफैनो हानायनि रोजा रोजा साबायखर प्रदीप नार्जारी आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय नोंथांमोना फैबाय जेला प्लिज अननानै लाइक होदो कमेन्ट खालामदो सापर्ट खालामदो टाइमाबो 1 घन्टा जानोसै अननानै लाइक हरदो प्लिज आरो प्रदीप नार्जारी नोंथाङा बहानिमोनलाय जोंहा सासे दाख्लै बावै प्रदीप नार्जारी फैदोंमोन बे गसाइगावनिमोन दा नैबे प्रदीप बिथाङा बहानि जाखो अननानै प्लिज कमेन्टआव खोन्थाहरदो एनएल बड' ओइ आंखौ भाइरेल खालामलाय हिन्जाव लाबाय होननानै नोङो हिन्जाव लाबाय होननानै भाइरेल खालामनांगौ होनबा हिन्जावनि फटक नांगोन नोंनि फटक नांगोन आरो फंनैसो हायोब्ला 1-2 मिनिटसो भिडिअ खालामनानै हरबानो जाबाय आंनि हिन्जाव लाबाय होननानै मानो होनो हायो जेबो नङा खिन्थु उनाव आरो नङा माया होननानै बुंनो मोननाय नङा मानो होनबा नोङो खुद गावनो भिडिअ बानायना हरनांगोन आरो अब्लानो हागोन एनएल बड' भाइरेल खालामलाय होनदोंना एनएल बड' ओइ नोंजों आजुबाय एन अमित बाय अनलाइन फैगासिनो दङ दे फैनो हो रायलायनि होमबाथ' हिन्दी बालासो जागोन ना एनएल बड' अके एनएल बड' जागोनलै बस थेंक इउ बस प्रदीप नार्जारी प्लिज कमेन्ट खालामहरदो दे अननानै आरो लाइक होआखैबा लाइक होदो लाइकखौथ' होथ'वाखै जोंहा प्रदीप नार्जारी बिथाङा अननानै कमेन्ट हरदो दे माबोरै दं खबर सबर निउ इयारनि आरो ओंखाम ओंख्रि जाखांबायना जाखाङाखै जाबायब्ला मा ओंख्रि जानानै फैखो अननानै प्लिज खोन्थादो अयथासार गोजांबाय आथिङानो दाबो माबा दुंखांनो रोंला बोरै जाखो प्रदीप नार्जारी जानालिगाव आच्छा औ होमबालाय प्रदीप नार्जारी नोंथाङानो खोमा ओइ दाख्लै बावैना आंनि एलबिआव फैनो हानाया जानालिगावनि गसाइगाव ओरैजाय सराइबिल रायमना खाथिनि दा जोंना प्रदीप नार्जारीया प्रदीप नार्जारी बिथां खबर सबर माब्रै दङ जोबोद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायबाय प्रदीप नार्जारी अके औ हमनो हाबाय दे मिथिबाय जोंहा आलासि दङ प्रदीप नार्जारी गसाइगावआव थांबाय थायो आं सम सम सिनायिबो जानो हागौ ओइ आइ लाभ इउ बाजार
सकजे दङ दखान गंनै गंथामसो बेजों ओरै सोनाब साहाजों नाहरबा सोमलि गिदिर दंफां फांसे नुहुरो बे सोमलि दंफां खाथियाव न'खरसे मानसि दङ बे जोंहा बिदा जायो माने आफानि बिदानि फिसालाफोर राजु बसुमतारी होनना बुङो। ओमफ्राय नामा मोनसे दंबावो बेना बिरहां बसुमतारी अरिजिनेल नामा बिरहां आरो ओरैनो फ्राय मानसिफ्रा राजु होनना बुङो। ओमफ्राय बिनानावा सासे हाबा जाबाय गिता होननाया हाबा जाबाय दा रिमिता होननाया दंबावो ना हाबासो जाखो नामा बेबो नानियाबो जायाखैमोन खोमालै। एनेल बड' ओइ फन सोलायनो नामा ओइ फन सोलायनो नामा आंजों मा फन नोंनालाय आं लानायानो बावाखै आंहा बिनि सेटिंसफोरखौ अपसनफोरखौ गासिबो मोनदांजोब्बाय। मा फन सोलायनो जाखो आंना आरो माबासो गेलाक्सिसो मालायनिया दाम गोसानि खोमा थान्दाथारलै गोजांसो गारदों बिसिनायाव हाबफिनबाय आं प्रदिप नार्जारि मोजां मालाबा होदो बार मालाबार फोदोबार मोजां मालाबार फोदोबार प्रदिप नार्जारि मा होनखोथाय मालाबा फैदो होनखो ना माखो प्रदिप नार्जारि मोजाङै बुजिजोबासै आङो जोंना सानजि नानियाबो थांबायलै लाइकबो हरासैलै रावबो 1 घन्टा जानोसै 2 मिनिटल'सै एनएल बड' आइफन 13 मेक्स आं सालायलालै घन्टा मोजां नङाबा आइफन लायालै आङो आइफन नाङा आंनो किसुमान माबाफोरखौ बायनांगौसो आइफनाव फांसनफोरखौ प्रदिप नार्जारि अके औ थेंक इउ प्रदिप नार्जारि गोजोननाय थाबाय। आदसा प्रदिप नार्जारि चेनेल दंना 783 मोनना नोंनि माबाया साबावनोसै आं दाखालि बुंहरदोंमोन आं नोंखौ कमेन्ट खालामना दोनहर होननानै अल बुबाय नै माने भिडिअ कमेन्ट खालामहरबा मिथियो आरो थाबनो नै एलबिआव कमेन्ट खालामहरबा माने जों कमेन्टखौ नुफिननो नागिरा नालाय जा प्रब्लेम बाल औ आइफना प्रब्लेम होयोना प्रब्लेम होखागोन एनएल बड' नोंगौ बाल बायनांगौ माखौ औ बायनांगौब्रा आइफना किसुमान फांसनफोरखौ बायनांगौसो बारा थिग नङा ओरैनोलाय मोजां दामि बुस्थुआ थिगानो दाम गोसाना दै हाबा मा हाबा केमेराफ्रा मोजां दे लोगोफोर कमेन्ट खालामदो आरो नोंसोरबो कमेन्ट खालामलायबा बिदायसो लानोसै आङो
आरो एनएल बड' आंनि चेनेलखौ लिंकखौ जेसे हायो एसे शेयार खालामना हो। वाट्सआप फेसबुक शेयार खालामना हो। दे होमबा दोनबायलै लोगोफोर। गुड नाइट। गुड नाइट लोगोफोर दोनबाय। बाय बाय। नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोन। एनएल बड' सैमायाबो लाला बाल आरो सिख्लाफ्रा बेखौ नुबासो गोसोथोयो। आइफनखौ नुबासो गोसोथोयो आरोना। खामानि गैया आइफन होनबाथाय देनजार नामा। एनएल बड' घन्टानि घन्टानि आरोना। एनएल बड' बाट हवाइ माने दोननोसै गुड नाइट जाबाय। मोनाबायबो रावबो फैयासै माथो कमेन्टबो खालामला रावबो कमेन्टबो हरा। मालाय दा हिनजाव सिख्लाफोरनावसो फाटा फाटि थाङो एलबिआव। कमेन्ट हरनाय मा नायनो हिनजावफोरनाव सिख्लाफोरनाव। जोंलाय आरो बहा दादुरारा फादुरारा जोंनावलाय एसेबां मानसि फैनोब्रा। दे होमबा दोनलायदिनि लोगोफोर। बाय बाय गुड नाइट। नेक्स्ट टाइमाव लोगो मोनसिगोन गाबोनफोर टाइम मोनोबा फैबानो जाबाय। है फाग्ला र'। प्रदिप नार्जारिया कमेन्ट हरबावदों। प्रदिप नार्जारि आंबो नोंसोरबादि खना खनि घटना जानायखौ मा होनदों खोन्थानो हानाय बायदि थारमाने ना खना खनला घटना जानायफोरखौ खोन्थानो हानाय बायदि आरो ना। दे नाजा हागोन मानो हाया जानो निस्सय हागोन। सहाय होलायनांगोन हेल्प खालामलायनांगोन गासिबो जागोन दे। नाजानायनि गेजेरावसो जायो। दा नोंहा चेनेला गोदान नालाय नोङो हायोब्ला माने भिडिअखौ साननैजों बा सानथामजों मोनसे होबानो जाबाय दैलि होद्रायनाङा। मानो होनबा नायग्रा गैयाना नोंहा नायग्राया एसे खम। दा आंनो बुंनो थाङोबा दैलिग होद्रायबावासो आङो मालाबा सानसे गेप्स थायो मालाबा साननै गाहाम थायो बिदि जायो आं। एनएल बड' ओइ खोनासं मा बाथ्राबाव फनाव रायज्लायनोसै सानैजों। आं एलबि दोनग्रोनोसै आं नैबे प्रदिप नार्जारिजों एसे रायज्लायदों खोनाबाय। आं एलबि दोनबाथाय फन हर। एलबि दोननानै 2 मिनिटसो थाना हर। आं एलबिखौ चेक खालामग्रोनि माने इउटुब आरो इन्सटाग्राम बेखारसो मानोलै। इन्सटाग्रामा बेखारसो मानोबा। नोंसो मिथिसिगौलै मानि थाखायबा। दे होमबा फनाव रायज्लायदिनि प्रदिप नार्जारि दोनदिनि फंबायसो जागोन ना बिदासो जागोन। है मेगनाव मिसि गस्लाबलायबायलै। दोनबाय दे लोगोफोर। बाय बाय गुड नाइट। आं एप हरगासिनो दं मोनसे एप बेसेबां लाइक आरो बेसेबां कमेन्ट होनो अके। औ दे जागोन दे जागोन। प्रदिप नार्जारि बाय बाय गुड नाइट। फंबायखौनो लेंबाय आं फंबाय। नेक्स्ट एलबिआव लोगो मोनलायसिगोन थाथ'दो दोनबाय आङो। गोजोननाय थाबाय नोंसोरनिसिम आंनि एलबि दोननाय टाइमसिम थाफानायनि थाखाय जोबोद साबायखर। बिदिनो आसा खालामदों नोंथांमोना नेक्स्ट एलबिआवबो आंजों सापर्ट खालामफैगोन होननानै आरो अरायसम बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै। आरो प्रदिप नार्जारि फंबायनि माबाखौ चेनेलखौ आं साब खालामखाबाय। आङो भिडिअ'ल' नायनांसिगौ दा। बेलखौबो आं नटिफिकेसन खालामखाबाय नोंनि भिडिअ आपल'ड होनाया आंनो लगे मोनफैखासिगोन। बेखायनो गोजोननाय जासिहरबाय फंबाय।
बाय गुड नाइट नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन